नि जानाखि बोसोरारि जुथुमा फैगौ 30-31 जानुवारि जों लोगोसे 1 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरिनि जानाखि जायगायाव खुंनाय जागोन आरो बेवहाय एसबि बड' हायार सेकेन्डारिनि फिल्डखौ बाहायनाय जागोन। बिथांमोना इतिमध्ये होदों बे फिल्डखौ। बेवहाय जोङो गासै जोंनि मिरु आफादा मिथिनाय बायदिब्ला 5,000निख्रुइ बुरजा डेलिगेट्सआ बेवहाय बाहागो लागोन। बेवहाय 22 जिल्ला कमिटि लोगोसे बेवहाय थागोन जोंनि नागालेण्ड, मेघालया, अरुणाचल, वेस्ट बेंगल, त्रिपुरा, नेपाल आरो बांलादेशनि डेलिगेट्स एबा रिप्रेजेन्टेटिभ थागोन। बेफोरखौ नायनानै 5,000निख्रुइबो बुरजा जानोबो हागौ। बेजों लोगोसे जोंनि जानाखि माहारियारि आफादफोर लोगोसे बर' जोंनि कालचारेल ट्रप्सजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि जे कालचारेल ट्रप्सफोर अबजारभारफोर बेफोरखौ लाफानानै गासै आरोबाव 5,000नि बुरजा जागोन होनना बुंदों। गासै 10,000निख्रुइबो बुरजा बेवहाय जमा जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय स्ट्रं मोनसे रिसेपसन कमिटि जोंहा भुपन बेगवा आफादगिरि, बेनिफ्राय सुक्रेश्वर गयारिया वर्किं प्रेसिडेन्ट, रातिराम बसुमतारिया गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लानानै दाफुंनाय जाबाय। दाफुंनायल' नङा, बिथांमोना फुल मोनसे स्पिरिटजों खामानि मावगासिनो दङ। बे खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जुथुमाया बे हालामाव जन्म जादोंमोन। बेवहाय जन्म जादोंमोन 2014 मायथाइनि 17-18 जुलाइ खालि बे जोनोम जादोंमोन। बेनिफ्राय 2018 मा होनगोन बेखौ 5थि बोसोरारि जुथुमा बेहाय खुंदोंमोन। बेजों लोगोसे दा 3 खेबनि थाखाय बेहाय 12थि बोसोरारि जुथुमाया बेहाय जागोन। आसा खालामो नोंथांमोननि मिडियाजों लोगोसे प्रिन्ट मिडिया, बेनिफ्राय इलेक्ट्रनिक मिडिया गासैबो ससियेल मिडिया बेहाय मदद होगोन। आरो आं आसा खालामो दिनैनि बे कनफारेन्स जाजेननायावनो जाजेननाय गाहाय खुन्थिया गायदों बे मोनसे आर्ट, जोंनि जायनाखि आर्ट, गोदान मोनसे आर्ट, गोदान मोनसे आरिमु बेहाय बेरखांहोदों जोंनि रिसेपसन कमिटिनि आरो बे हालामनि दैदेनगिरि बिथांमोना। आरो कनफारेन्सखौ जोङो मोनसे आर्टल' नङा, मोनसे थिम लानानै मोनसे निर्दिष्ट हाबाफारि लानानै जोङो आवगायलांनो सानदों। फैगौ दिनाव बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायजों लोगोसे आसाम सरकारजों लोगोसे जों रिसेपसन कमिटिखौ मदद होगोन। आरो मदद होनानै जोङो बायजानि जानाखि बर'फोर गोरों गोरा, बिसेसकै गोरों गोरा बायजानि बर'फोरखौ बिटिसिनि बायजानि बर'फोरखौ जों लिंहरजोबगोन। लोगोसे बिटिसि हालामनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लिंहरगोन। लिंहरनानै जोङो फैगौ बिसायख'थि जानो थांगासिनो दङ 2022 मायथाइयाव। बेवहाय जोंनि बे 5,35,000निख्रुइ बुरजा बर' भटार्सखौ जों बोरैहाय बिथांमोननिफ्राय मा साजेसन मोनो बेखौ जों मोननो नाजागोन। बिथांमोननि साजेसन लानानै जोङो बे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जुथुमायावनो जों मोनसे पलिसि डिसिसनजों मोनसे जों एडभान्स जानो हायो नामा, हाउ टु ट्रेन्सलेट दि बर' भटार्स इन फेभार अफ डिफारेन्ट केन्डिडेट्स आरो पलिटिकेल पार्टिस, नङा होमबा? बेखिनिखौ जों नाजानाय जागोन। गोजोन्थों। गाहाय आलासि हिसाबै जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार माननीय गिदिर गिबि मन्थ्रिखौ जोङो लिंगोन, बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे जोंनि बर' गोबां मन्थ्रि इनक्लुडिं स्पिकार, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकारा इतिमध्ये कनसेन्ट होदों, बिथाङा फैगोन। बिथाङा आं डेलिगेट एड्रेस खालामगोन होनना बुंदों, बिथाङा फैथारगोन। बेजों लोगोसे जोंनि गोबां काउन्सिल दङ, बिनि दैदेनगिरिफोरखौ बोरैहाय हायो नाजादोनि रिसेपसन कमिटिजों जोङो बयबो जयै थानानै